এই প্ৰমোদ বড়ো সুদকচোন এই যে সি যে গাঁও সোমাই গৈছে এৰিয়া সোমাই দিছে শোণিতপুৰ বিশ্বনাথ এইবিলাক এৰিয়াটো সোমাই দিছে সোমাই দিয়াৰ পিছত বা মানুহ বাঢ়িছে এৰিয়া বাঢ়িছে ইয়াৰ কাৰণে বাজেট বাঢ়িব লাগে না নালাগে ইয়াৰ চুক্তিত আছে নেকি ইয়াৰ খাণ্ড জ্ঞান আছে তাৰ হা মানুহ বাঢ়িছে এৰিয়া বাঢ়িছে বাজেটটো বাঢ়িব লাগে এইটো এই শব্দটো চুক্তিত কিয় দিয়া নাই এতিয়া এই আগৰ এক্সিষ্টিং বিটিচিৰ এৰিয়া বিটিচিৰ পপুলেশ্যন আগৰ সেইটোতে আমি কাম কৰিব লাগে এতিয়া সেইফালে এৰিয়াটো ইয়াৰ খাণ্ড জ্ঞান আছে ইহঁতে পণ্ডিত বাবাरे इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बेयो जाहैबाय बिटिसिनि चिफ मानाव गेदेर श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनि खोथा दा साननो गोनां बाथ्रा रायजो राजाफ्रा बुजिबाय हमनो हाबाय जे मोनसे जिखुनु बुस्थुखौ नोङो सोरजियोब्ला दायोब्ला बानायोब्ला फर्म खालामोबा बानायनायनिख्रुइ बेखौ प्रिजार्भ खालामनानै लाखिबाय थानाया देरसिन आरो बेखौ प्रिजार्भ खालामनांगौबा मा मा नांगौ एलिमेन्ट्सफ्रा बे खोथाखौनो हाग्रामा महिलारि सारा इंगित खालामदों जे दिनै बिटिआर सुक्ति खालामबाय बेखौ रान खालामनायनि माखासे केपासिटि आरो दिनै सिमा बारायबाय बेखौ रान खालामनायनि माखासे केपासिटि बिनि थाखाय मा मा एलिमेन्ट्स नांगौ बाजेटफोर सोनांगौ ओंखायनो मोनसे जिखुनु फर्मखौ जिखुनु फर्म होनबाय आङो जिखुनु एलिमेन्ट्सखौ नोङो फर्मेसन खालामोब्ला बेखौ रान खालामनायासो देरसिन सालायलांनायासो दा बे सालायलांनायावनो नोंहा मा मा नांगौ बेखौ बिथाङा बुंदों बिथां सारनि बुंनायनि इंगितखौ नोंथांमोना बुजिदो जे प्रमोद बर' बिथाङा दिनै बिटिआर सुक्तियाव लिरबाय ओरै ओरै बारायनांगौ गामि सोनांगौ दे थिगैनो दं बेफोरो नाथाय बेनि थाखाय बाजेटखौबोथ' एरिया बांबाय नालाय नांगोन ना सोलिनो थाखाय माजोंथो बे थेलेबलेब एसेल'जों बोरैथो हाहैनो दा बे खोथाखौ हाग्रामा महिलारि सारा बुंदों आरो दा बेखौ जोङो गुवारै सावरायनो थांगासिनो दङ बेनि सिगां आङो माखासे खोथा बुंनो सानदों जे नोंथांमोना मा सान्दों इसेबां गाज्रि नेगेटिभ्स कमेन्ट हरनो मा सान्दों दिनैनि थारिखआव बुंदों गासिबो सुबुं माहारियानो जाथिखौ दसे समनिब्लाबो सिबिनो बयहाबो राइट्स दं बेवहाय नांगाल जुंगाल खुनु खोथा गैया सोरबा कंग्रेस बिजेपि बाव खोथा गैया सिबिनो हायो बे लेखायै दिनै दसे सम खामानि मावदों बेयावबो खामानि मावबाय थागोन बे नङा बे खेथ्रआवनो दिनै नोंथांमोना इसेबां नेगेटिभ कमेन्ट्स लिरोब्ला बुजायहर साजेसन हर बेखौ लानानै जों दावगागोन मोजां साजेसनखौ लानानै दा बेखायनो आङो बुंदों नोंथांमोना मानो इसिग्राब नेगेटिभ थटजों सोलियो गावनो नेगेटिभ दा आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा सोरबाथ' दिनै आंखौ नङा नाथाय थांखिया आंखौनो खिन्थु बनसुखौ होनदों अपेन चेलेन्जजों फातगावआव दा बे फातगावआव लेंहरदों बेयो बबे एंगेलनि बबे मा स्टाइलै बुंदों बबे लाइननि बेखौ जों मिथिखाबाय दा बे अपेन चेलेन्जखौ नोङो लेंहरफिनबानो बनसुआ थांबाय लाइभ भिडिअ होनानैबाबो थांगोन जेरैखिजाया थांगोन बनसुआ नोंनि बादि सोरनिबा बादि फंसेल' खोथाजों थांग्रा आफाद नङा बेयाव कालेक्टिभ डिसिसन दङ गिदिर गोलाव बेखौ दानायाव आखाइ साया सायख्लुम दङ बेखायनो बिथांमोननि माखासे डिसिसन बिथांमोननि माखासे साजेसन इन्टेलेक्सुयेलफोरनि बर' रायजो राजाफोरनि मुंख्लंफोरनि बोर आरो आशीर्बाद बेजोंसो सोलियो नोंनि जानला मोनला गाज्रि कमेन्ट्स हरनायजों बनसुआ सोलिया आरो बनसुखौ नोंथाङा मा बिराद
सोलिनो हायै गिख' सानबाय नामा? बिखाफोर दाननानै मोसा फिसा बादि नेरनानै जोनोम जाखानायसो। नोंनि आंनि बे बुंनाय सोरनिबा बुंनाया बेवहाय लोमा। आरो टाइम फैयोब्ला बेखौ टाइमथ' नांलायलायला। नों माला चेलेन्ज खालामनो गोसो नों लेंहरबानो जाबाय, होमब्लानो बनसुनिफ्राय थांबाय डाइरेक्ट। दा दिनै मोनसे आफादखौ इसिग्राब नेगेटिभ माइन्ड लानो नाङा। बुंनांगौबा अनेक बुंनांगौ दं। ओरैयाबो ओरैनि उइं होननो हायो जोंबो। नाथाय बेफोरखौ दिनैनि समाव रायखांबाय थानांगौ गैया। बनसुआ बुंदों दिनैनि थारिखआव नों फै आं फै सोरबाया फै रायजो राजा जाथ' दं फाग्ला जग्ला जाम्बा सियान बोराय बेन्थ' लेखा रोंनाय लेखा रोङै साख्रिआवला बेखार गासिखौबो बुंदों नोंथाङाबो फै हारिनि थाखाय मावनो आरो हारि दानायाव बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायाव बयखौबो नांगौ होननानै बे खोथाखौनो बुंबाय थादों। बयखौबो नांगौ होननानै बेवहाय मा गोरोन्थि नुखो नों? बेवहाय मा गोरोन्थि नुखो? मा नोंनि कमेन्टस हरलाबा ओरै थोर मावना गुदुं सिङाव सोलाग्रा नंखा नामाखो? जाय हक चेलेन्जआ जुदि एक्सेप्ट खालामबायबा नोंबो दा फावसय जोंबो रेडिखा लेंहरदोल' बास मिडिया लेंहरोना रायजो राजाफोरखौ लायो लानोसै बास डिबेट बनसुनिफ्राय होगोन आरो नोंथाङा थागोन। दा बे खोथाखौ बुंबाय आं रायजो राजाफोरखौ मा बुङो डिबेटखौ होनांगौ ना होनाङा कमेन्ट सेक्सनजों फोरमायहर। आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा जे हाग्रामा महिलारि सारा बुंदों प्रमद बर' बिथांखौ बुंदों। दा बेखायनो मोनसे खामानिखौ मावनो थाङोब्ला मेबि बियो सुक्तियानो जानो हागौ बा हारिनि मोनसे खुन्थियानो जानो हागौ, हारिनि मोनसे बिराद गिदिर इसुआनो जानो हागौ। उन सिगां साननानै बानायनांगौ होननानै बुंदों हाग्रामा महिलारि सारा। आरो उन सिगां साननानै गोजानखौ नुहुरखानानै गासिखौबो बानायनानै थिग थाक खालामना लाबोनांगौ। हथात खरि दम दामहा बानायलाबायोब्ला बियो हनै ओरै लान्दा खान्दा जायो। रिपर्टारफ्राबो बिराद फाग्ला सोङो गाब्र'बा। नाथाय एसे गिदिर एसे गोलाव सम बिटिसिखौ नेतृत्व होबोनाय आन्दलन खालामनानै फैनाय बे हाग्रामा महिलारि सारा साधारन सुबुं दं नामा? सासे गेदेमा बिथां सारा आरो बिथाङा मावनानै देखायो अर्थ'नैतिक बेबस्थाखौ गोसो होयो सारा। बिराद मोजां मोनो आङो सारनि खामानि मावनायखौ। बेनो रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट सेक्सनजों फोरमायबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लांदो।